गाबोननि सोरांखौ बयबो सिमान नुयो। गावनि गथ'नि मोखाङाव मिनिनाय लाबोयो। जों मानो सिगांनि सायख्लुमावल' थायो? खारनाय, खारनाय आरो समा खारलाङो। अ सिखार मेस बर', सिखारदो दा। सम थानाय माव, जोलैफोरनि सोमोन्दै सान। हादोरा जौगाब्लाबो मा खामानि फंबाय, जुदि नोंथांनि फोलेरा बै हादोराव गैयाब्ला? दिनैनिफ्राय जागायजेनो, आखाइ ज' खालाम। सोलोंथाइ, खौसेथि आरो साहसजों दावगालां। दिनै नोंथाङा जोलैफोरनि थाखाय मा खालामो? गाबोन नोंनि मुङा अरायबो अरायबो थांनानै थागोन। गालांनाय दागोजों खोमसियाव बेसे गोबाव खारगोन? नोंथांनि गथ'नि इयुना दिनै नोंथांनि आखायाव दं। अरखौ फोजों, बे समनि जिनजिरिखौ सिफाय। अ सिखार मेस बर', सिखारदो दा। सम थानाय माव, जोलैफोरनि सोमोन्दै सान। हादोरा जौगाब्लाबो मा खामानि फंबाय, फंबाय, जुदि नोंथांनि फोलेरा बै हादोराव गैयाब्ला? हादोरा जौगाबाय, सिमांफोरा जौगाबाय, नाथाय जोंनि न'फोरा दासिमबो जोंखायाखै। दिनै जों सिखारनो हायाब्ला गाबोननि फुंबिलियाव सोर सिखारगोन? अ सिखार मेस बर', सिखारदो दा। सम थानाय माव, जोलैफोरनि सोमोन्दै सान। जोंथायनि जोंनि हा, जोंनि इयुनजों गावनो बेखौ महर होगोन। जोलैनि लामायाव थाबाय, नैनिफ्राय जागायदो।